दै बाना बेखौ साना दोनना नांगौ अनलाय साना दोनलै दै बाना जाजोब्बाय लोमजोब्बाय नोंनियाव सानसै नामा बाव ओरैनो बेखाराव दोनदों बेफोरखौ सानानै दोनबा नांगोनथ' आरोना नैयाव लागायनोसै नैयाव नोंसिना न'आ लोमाखै नामा न'आ बेखौलाय मा होनदों लाइभआव हरबाय आं लाइभआव इउटुबाव गलथङा हगारखांबायानो खोमा बारा ने इउटुबालाय फैबाय नोंना होबाय दे इयाव खादो न'आ लोमजोब्बाय नै न'आ लाङि सादों लाङि बाथोन जानांगौ दा मोनायाव बेखौ बावबावनांगौ दे जाबायलै दा नांखासिगोन नै हमथ'लाय माबायखौ जाबाय हा गारिखौ हुला हुलि हुनो मोनांसिगोनलै सेम्पु लानानै ना जायखिजाया गंसे लानोसै गारिखौ जोङो नै गंसेखौ दोनथ'बाय बेरायनोसै दैबाना नायनोसै गंसेया थाबाय थ' आगोलाव जिरायहैदो मोजां जानायनि गाखोबाय खान्दालाकसै दे नायनोसै फख्रिया लोमजोब्बायलै आंना 50 बिगा दंमोन Naruh di wow, lihat kasih. Naza.